Babu, good morning. Good morning. Nang bobeniफ्राय फैदो? Akra. आख्रानिफ्राय मा लाबोदोंमोन बेहाय? नोङो? Tasumli. थासुमलि जोब्बाय? Sebai. खै किल' लाबोदोंमोन? 12. 12 किल'। सेरसेयाव मा दाम? 60 taga. 60 थाखा। आच्छा 12 किल'आ जोब्बाय? बबेथिं फानबोखो? Kuntamariaw. गामि गंसेयावनो जोब्बाय 12 किल'आ? बा। ओमफ्राय नों बे फुङावनो थासुमलि फाननायजों लोगोसे मा खालामबावो? Farayo. फरायो। मा थाखोआव फरायगासिनो दं दा? Class 9. क्लास 9 आव मोनबाय। मा समनिफ्राय थासुमलि फाननाय? Class 8. क्लास 8 आव थानाय समावनो फानदो? अके, बोसोरसे थासुमलि फानबाय माथो नोङो ना? ओमफ्राय थासुमलिखौ फाननानै फैसाखौ नोङो मा खालामो? Boy poken bay. बहि फावथेन बायो, नोंनि फरायनायनि खरसाखौ नों गावनो दिहुनना लायो। न'आवबो होयो? सोरनो होयो फैसाखौ? आइनो, बाबानो? Aine. आइनो होयो। आच्छा, जोबोर मोजां बाथ्रा। नों जे फुङावनो खैथायाव सिखारो? 5टासोआव सिखारो आरो ना? ओमफ्राय? 4टायावनो सिखारो? 4टायाव सिखारनानै थाखौ सोर रुयो? Ada. आदा रुयो। नोंबो हेफाजाब खालामो था रुनायाव। ओमफ्राय खैथासोआव ओंखारबोयो? 6टा, 5टासोआव। 5टा, 6टासोआव ओंखारबोयो। आच्छा, ओमफ्राय फानखांनायसिमहालागे आधा घन्टासोआवनो फानखाङो? ओमफ्राय नोंना फरायनाया माबोरै दा बर्थमान? मोजां। फरायगासिनो दङ ना? बबेयाव फरायो? हिमगिरि स्कुल। हिमगिरियाव। अके, ओमफ्राय बेखौ मावनानै नों माबायदि मोनदों थासुमलि फाननानै? खरसा मोनदो। खरसा मोनदों नालाय मोजां मोनदों आरो ना? आच्छा, जोबोर मोजां बाथ्रा दै, बरिया। नोंखौ लोगो मोनना मोजां मोनदो। बिदिनो उननि समफ्रावबो ना गावनि खरसाखौ गावनो दिहुननानै जाहाथे सोलिलांबाय थानो हायो ना? न'खराव आइ आफाया नोंनो फरायनायनि खरसा होनो हायाखैब्लाबो नों जे माने बेबायदि खस्थ' खालामनानै फरायदों, जोबोर मोजां बाथ्रा। अके, दा नोङो फरायनायखौबो गोसो होनांगोन दे। बेबायदि थासुमलि फाननायजों लोगोसे सोलोंथाइखौबो लाफानो नांगोन, जाहाथे मोजां फरायो ना? मा नाम मोनलाय? रबिसन। टाइटेला? बसुमतारी। रबिसन बसुमतारी। अके, दे होमबा ना, गाबोन लोगो मोनलायगोन दे।